हाय लोगोफोर बड'लेण्ड हाइडेन टेलेन्टनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव आं नोंथांमोननो बेग बानायनायखौ दिन्थिनो आखायाव लाबाय। बे बेगनि डिजाइनखौ बिथां गेमस्रि दैमारिया सेलेक्ट खालामना होलांदों। बेखौ गाव अर्डार होलांदों। ओमफ्राय बे बेगआ माबायदि जाखो नाय। मोजां ना? बे गावनो अर्डार होना गालांदों। लाङोना लाङा गावनि इसासै। माब्लाबा फैबा जुदि लाना थांफाथोसै। आरो आंथ' एसेबां गोजानावथ' हैनो हायाना, ओंखायनो बानायना दोनबाय आं। नै जुदि लांफैयोबा माब्लाबा बहाबा फैयोबा हरफानोसै। नै ओमफ्राय बेखौ जुदि फसायाबा आंनाव नै बेबायदि डिजाइन दङ। बेखौबो मोजां मोनगोन नामा? बेखौ फिसाद्रायो। जुदि बेखौ फसायाबा बेलेग डिजाइन दं। नै आरो बेफोरखौ फसायाबा मोनसे दं। नै मेरला डिजाइननि दङ। आं दा नोंथांमोन देखायनो टाइम गैया। नै बिदि अरग्रा बेबायदि डिजाइनानो मेरला दङ। नै बिदि लाजायो बेयो। नै बेलाय माबायदि? नैबेयाव बायदिसिना दोनदों आं। नै बेखौ माबायदि नुदों? लाब दङ। नै लाब माने लाब लाब माने माखौ मोजां नुदों नोंसोरो? दा आं बे समाव नोंथांमोननो नैबेनि फुल टुट'रियेलखौ नोंथांमोननो देखायनोसै। नोंथांमोना जायफोर बेखौ बानायनायखौ नायनो गोसो जादों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिदि बियो। वाव! बेखौ गेमस्रि दैमारिया लांसिगोन। नै